Halo bro, nonton boyku आंनिफ्राय गोदान भिडिअ आसा खालामो नोंथां बयबो मोजाङै दं आरोना आं दा सफैलायबाय नै गामियावनो आरोना पार्टि मोनजालायसिन मैयानिया मोनसे आरो दिनै मोनसे एग्जाम पास जानायनि मेट्रिक पास जानायफोरनि आरोना नायलांबाथाय दा नोंथांमोन दिन्थिनोसै बेदर एवनाय रुटि सावनाय ना बेदरजों रुटिजों मोजाङानो आरोना दिनैबो नायलांबाय नोंथांमोना बयबो दाउ रेजें एवगासिनो संख्रिया सानैलाय मादि मोनदों बिथिं लकेल दाउ नै संग्राया नै बडि बिल्डार मारै जाखो जाबाय नै आरो बेयाव दंबावोसो रेजेगाबो संगासिनो आरो दिन्थिबावगोन नोंसोरनो नायलांबाय था बेथिं दोलोसे दंबावो जाग्रा बनायगासिनो बेथिं सावगासिनो नै गरम मोनदोंनो बार सिबगारलायदों लागाव मालिक माहाजोननि आइलाय जाहोग्राया दरजा मोखाङाव जगासिनो बेथिं आटा बिलिग्राफ्रा नै खावबावबो जानो लुगैनाय बादि नेदों नै बियो बिदि जिरायबाला खामफ्लाय गैयाबा खिफिफ्लाङोलै प्रेट गुल गुल रुटिया सोर सोर जानो लुगैदों बेदरदों रुटिदों ना नायदो लागावगासिनो बिसोरो नै रोमाया माबा बुंहरसिनो खोनासंलाय इउटुबारफोरखौ फाग्ला होन मोनोनो बियो हारसिं बुखिग्रा बिथिं संगासिनो नै जादो दायोबा बरियाखै नै दाउ रेजेक बरिया मोनजालायसिन गोथाव रोबाय मा ओइथिंबो मोनजाबावगोन नै सानथिं गोथाव जाबायलै लुगै नादो खुदै गनाङा नै बरिया लुगैगोनलै दिनथ'नोसै र' बक्सनिबो हादोरै दिनै एवनाया सामब्रामल'सो एवनो थिनदों दा बेदरखौ सेरगोन बियो दे लागाव लागाव नुदों बे हाजोनिफ्राय फैयो आरोना उपाय गैया नै अखा हादों खर'आव दुगैनांदों बैबो दुगैना थांबाय नै नोंथां माबायदि गल' दैया नै दैयानो गुफुरसो बोहैबोखायो आरोना हाजोआव अखा फैबाथाय दा बेखौनो दै गल' फैबा उपाय गैया माखासे दुगैनो गोनां जायो नै माखासेया बेबादि रिं बहायनानै ना दैखौ एसे माबा खालामनानै दुगैयो आरोना माखासे उपाय गैया ज' बेबादिनो नै हाजो खाथि जागा दैया गल' फैयो अखा फैबाथाय बेबादि अबस्था आरोना दा दसे जों गामिफोरा दैबो जावनो हाया बिराद गिदिर गिदिर अन्थाइ दं सिङाव उपाय गैया आरो माथो खालामनो ना जाय जेराव दङ बेबायदि सुबिदा बायदि सोलिनांगोन आरोना खस्थ'बाबो आरामबाबो बिदिनो सोलिनांसिगोन नायलांबाय थादो संनाय खावनायफोरखौ दायो मा खालामगोन ओइ साबायनो मा खालामदों नोंसोर ओइ दे सोर टेंगे मोसानो रोङो दे टेंगे नै दायो बेदरफोरखौ रानखाजोब्बाय आरोना प्लेटाव दा मानसिफोराबो बहुद दङ आरोना गामिनि खिनिया फैजोबफ्रामदों नै रानखाजोब्बाय प्लेटाव दा गावबा गाव होसिगोन रुटि होसिगोन नै बिथिंबो रुटि दं बेदर दं जासिगोन आरोना दायो नै रानखाजोब्बाय आरो बेलाय रुटिया थफ्ला थफ्ला जाखाजोब्बाय आरो रुटियाबो दा
रानसिगोन जासिगोन आरोना नायलांबाय था नोंथांमोना नै लकेलानो जा जियानो जा मोनजादोंथ' एगजाम पास जानायनि नामाव ना माबायदि जादों जागासिनो नै गासिबो एगजाम पास जानायनि दा मोनजालाय लंसासो ओइ दा होलासो आङो दख'नानो नों मोनजाबाबो जायोला जागासिनो आरोना नै बानायसोनि एगजाम पास जानायनि पार्टि नैथिंबो जागासिनो नै जादों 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 जिलिना रुटिया गोथाव wah kau udah nggak buat ini jaga sini jam puasa nih nama menjaga sini nih itu ya rumah henggu jajib lagi kemana sih peralai dia langgar Muslim aja dong oi wow nela zakau rapat dia biar rumahnya kayak ini Wajar telah kau cium ini. Jangan siang begini. Semnani. Boleh dan lebok ni semnya berarti. Itu gua jawab enggak. Itu gua memang betul semnya. 집에 타요 집에 타니까 발라이 Jangan sih. Coba betul tak? ai bị mẹ nó cứ máy cút tôi khăm sang ai là đây cũng là Boleh. makan Supaya jangan nasi lagi tu tinggal. bị ra thầm đó ôi nó lại ra nó không Oh, dah kemarin nah. Jam pas ni na mau parti jangan lain na rai je pusat apa na ni orang kerana ini. Ini parti na lagi ni ber, mia di ni ber san jaga na. Menjaga bau gestak, dong bau su. Aduh sana ber. Menjaga kembali bikang video mana ni jasa na. Dau dei sah. Tanda. Beri ni benar na. So. Bidi belah na, logoper. Video ko maju mungkin jam nak komen kalau mana kita lagi na yang gue pun masih video lu mulai mau share so di video ke share dan tuh na bye.